Hi friends, गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों PicsArtआव बोरै फट'खौ एडिट खालामो बेखौ आं दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन। गोबां मानसियानो रोंखागौ, अब्लाबो जायफोर बिथांमोना मोजाङै मिथिया, मोजाङै रोंसारा बिथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन। आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनावबो क्लिक खालामना हो जाहाथे आंनि आपल'ड खालामनाय गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांनिसिम सौहैयो। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। आं दा भिडिअखौ जागायनोसै नैबे PicsArt क्लिक खालामनोसै आं PicsArtआव क्लिक खालामबाय आं PicsArtआव। बेनिफ्राय नैबेबायदि इन्टारफेस नुनो मोनबाय। बेयाव माखासे अपसनफोर जाखांदों, एडिट दं, पलिस दं, द्र दं, केमेरा दं। बे केमेराजों केपचार खालामनानै फट'खौ नों लाबोना एडिट खालामनो हायो आरो डाइरेक्टलि। बिसोराव बायदि बायदि एफेक्ट मोनो आरो आं दा एडिटआव क्लिक खालामनोसै आङो। बे प्लास सिम्बल दंना बेनि सिङाव थांनांगौ एखे, बे एडिटआव सेरबाबो एखे आरो। आं दा एडिटआव क्लिक खालामबाय। आं दा जायखिजाया बेकग्राउन्ड लाग्रोसै आरो मोनसे जास्ट एग्जाम्पल होगोन आरो आं बेकग्राउन्डखौ लायाबाबो जायो आरो आं ओरैनो लानोसै आरो। जेनेबा नों बेकग्राउन्डआव मा कालार होनो गोसो बायदि सेलेक्ट खालामनो हागोन। आं दा गुफुर कालारखौ बे आं बेखौ माबा खालामगोन, एसे आङो फिसा खालामगोन, बेखौनो क्रप खालामगोन आङो। बे होबाय आङो, बिदियाव होबाय आङो। दा आं आदार फट'खौ एड खालामबायगोन आं, दस्रा फट'खौ एड फट'आव होबाय आङो। बेनिफ्राय आं बे फट'खौनो एड खालामसै। बे थाहैबाय नैबे एडआव होनांगोन आरो एडआव क्लिक खालामबाय आङो। बे थाहैबाय बियो। बबे जराव दोननो, बबे साइडआव दोननो गिदिर फिसा खालामनो हागोन आरो बेखौनो दा बे जरावनो दोननोसै। एसे गिदिर नांगौ। नैबे दोननो हायो आरो खोमोरनांगोन ससेखौ। दा बे ससेखौ खोमोरनोसै दा खमायाबो साइजखौ गिदिर खालामबाय एसे। नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायब्लानो जाबाय। दा खोमोरनोसै बिदि खोमोरनो हायो आरो PicsArtआव मोजां फट'खौ एडिट खालामनो PicsArtआ। बेयाव सेरबानो थाबाय आरो दिनै आरो गुबुन फट'खौ एड खालामनानै लाबोदेरबावसै। एडआव होनोसै आङो, एडआव सेरबावबाय आं। बेनिफ्राय जेखि जाया फट'खौ लाबोनो आं नैफोर ब्रुनाफोरखौ होदेरनो हायो आरो। आंखौ मोनसे सेरबाय, क्लिक खालामबाय आं बैखौल' लाबनि सिम्बल दङ आं बेखौल' लाबोगोन आरो बे माखासेखौ होआ। आं दा पुलिसटियाव होबाय। बेखौल' लागोन आरोखि आंनो बेखिनिखौल' लागोन। बेनिखौ लानोसै आङो सेरबाय। बेखौ नों गोसोबायदि ओरै गिदिर खालामनो हागोन, बबे खन्दआव दोनो जायगायावनो दोनदेरसै आङो। साइडआव ओरैनो जास्ट ओरैनो खोन्थानायल'सो नालाय नोंसोरनो दोनबाय आङो। बेखौ खोमोरनो हायो, सासेनिखौ खोमोरजागोन एसे। आं खोमोरनानै दिन्थिनोसै। एसे फुगारबाय आङो। बिदि खालामनो हायो PicsArtआव। ओरैनो एसेल' जायखिजाया एगजामपोल नोंथांमोना ट्राइ खालामनानै नायब्लानो जाबाय। गोबाङानो रोंखायो, अब्लाबो जायफोर बिथांमोना बानायफेराखै बिथांमोना ट्राइ नायबानो जाबाय आरो। ओरै राइटसिनाव होबानो थाबाय बे दा। बेखौ ओरै बुथुरफिननोबो हायो, बबे साइडआव दोननायखौ दोनबाय आं जेनेबा आरो दोननानै दोनबाय आङो। बेनिफ्राय जायखिजाया टेक्स्ट लिरनोसै, टेक्स्ट
टेक्स्ट माने नाम आरोखि नाम लिरनोसै बेबायदि लिरबाय आङो बर्डआव गारहोबाय आं कालार होनांगोन कालार होयिखाय जेबो साथिनाय नुवाखै नैबायदि जाबाय आखरखौ सोलायनो हायो जेनेबा बेयाव थांनो नागिरनो नै इसोरनो आखरा मा स्टाइलनिखौ होयो नों गोसोबायदि हागोन आरो नों नै बिदिबो हायो बेखौ बाहायनो हागोन बेखौ बाहायनो हागोन नों बेखौ बाहायनो हागोन बिसोरखौ बाहायनो हागोन बेखौ बाहायनो हागोन गोसोबायदि आरो बिसोरखौ बाहायनो हाजोबगोन आरो नों बबे मोनसेखौ बाहायनो गोसो बाहायनो हागोन ओमफ्राय जायखिजाया मोनसे होनानै दोनबाय कालारखौ नों सोलायबावनो हायोहाय बिदि हायो स्ट्रकआव होबाय आं र' सरि स्ट्रकआवथ' आं बेयाव होनाय बायदि लानो हागोन आरो नोंथांमोना बेखौ बबे साइडआव दोननो हागोन गोसोबायदि बेबायदि एडिट खालाम आरो पिक्सार्टआव आं बेखौ दोनबाय बेनिफ्राय नों माबाफोर होदेरबावनोबा गोसोबायदि हायो आरो आं दा होफैदेरबावनोसै मोनसे बेखौ होनोबा नों नेट कानेक्ट नांगोन आरो आं नेट कानेक्ट होनो आङो डाटा अन खालामबाय आङो दसे उनाव बियो अपेन जागोन एसे सम लागोन नै जाखांबाय नैबायदि जाखांबाय आरो लाइटफोर बानायनो आरो नों होनो हागोन गोसोबायदि नेट होआबा खिन्थु जानाय नङा नेट नांगोन नों बबे मोनसेखौ नांगौ बेखौनो सेरबाय मोनसे बे थाहैगोन आरो बेहाय क्लिक खालामबाय आं खोन्थानांसिनो नै गोजा सेरनानै बेखौ नोङो गिदिर खालामनांगोन नोङो बोग्रा दङ बेहाय बोनांगोन आरो नोङो दानगार जाबाय एसे र' होफिननि बे खालामनानै लायफिननो आं जायखिजाया मोनसे सेरफिनबाय आं नैबायदि गेजेराव गोजा सिनदों दा बे गुफुरखाय बारा सिनायाखै नैलाय नुबायना नै बेबायदि जागोन आरो बेबायदि होनो हागोन आरो दा सेबाव होबाय आरो नोंथांमोना माखासे माबा इफेक्टफोर नांगौबा नेट बाहायनानै गोसोबायदि लानो हागोन बे क्लाउडखौ लानांगौ क्लाउड ना क्लाउडखौ लाबाय आङो बेफोरखौ बाहायनो हागोन नों बबेखौ बाहायो गोसोबायदि आं जेनेबा बेखौ मोनसे क्लिक खालामबाय बिदि थाबाय हरै फेदेरनोबो हागोन फोलावनोबो हागोन आरो बेखौ नों टाइप खालामनानै लिरनो हायो गोसोबायदि सिगाङाव माबाफोर लिरनोबा बेयाव लिरखानांगोन आरो नों बेखौ गिदिर फिसा खालामनो हायो बेखौ बोरै फोलावनो हायो नोंथांमोना बिदि गोसोबायदि बाहायनो हागोन आरोखि एसेबां र' आं बिदिनो लिरनानै दिन्थिनि हेल' सोदोबखौनो लिरसै आं जेनेबा बेहाय हेल'नि बायदि लिरबाय आरो जेनेबा बेखौ राइटिनाव होदो खामानिलाय बायदि आरो बेखौ नों बबेयाव दोननो हागोन सेभ खालामनाय बे राइटिनाव सेरदो बेनिफ्राय बेहाय सेरदो बेनिफ्राय नैबे माबायाव सेरदो गेलारियाव सेरदो अब्लानो सेभ जाबाय आरो सेरबाय आं दा गेलारियाव सेभ जाबाय आं दा नायहैसिगोन गेलारियाव
नै बेनोमोन थाबायबो रङा एलाय नै बेनोमोन स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम थेंक इउ स' माच